बिथांनिफ्राय आङो सोंलुखौ बानायलांसिगोन, बिथाङा फिननायखौ होलांसिगोन आरो जोंनि जाज बिथांमोनखौ आङो रेडि जानो थाखाय खावलायबाय। आसमि बाग्लारि, सोंलु से, बाथौ मेरखौ थबेसे औवाजों दुमनाय जायो? खुलुमबाय, थसे औवाजों हेबनाय जायो। गोजोन्थों। राइट एन्सार। बाथौ मेरनि मोखांनि गाहायाव औवानि हेबखननायखौ मा बुङो? दाउथु बिखा। राइट एन्सार एबा थार सोंलु फिननाय। सिजौ बिफांनि दालाय दासाजों माखौ रुजुदों? मुलुग संसारनि बाथ्राखौ रुजुदों। जादों। अजा धोरोमनि मोन्थोरगिरि गुरुफोरा सोर? आहाम बोराय, आहाम बुरै। आफा इसोर बोराइ बाथौआ मा बायदि? आफा इसोरा गुदि गैयै, बिजौ गैयै, जोबनो रोङै, देरहासारग्रा, मिथिसारग्रा। बियो हा, दै, बार, सान आरो अख्रांमानि बिगोमा, सोरजिगिरि। जादों। दा बिथांनि मोनबा सोंलुआ बेखिनियावनो जोब्बाय आरो बिथाङा गासैखौबो हाजोबदों। जिरायनो थाखाय आं खावलायबाय। नेक्स्टआव दीपक ब्रह्म। खुलुमबाय। बर'नि गिबि आरो गोथार धोरोमा मा? बाथौ दोहोरोम। बाथौ धोरोमनि फिरफिलानि गेजेराव मा थायो? बाथौ दोहोरोमनि फिरफिलानि गेजेराव बाथौ भुमिन थायो। जादों, फार्स्टनियाबो जादों। बाथौ धोरोमारि बर'फोरनि ब्रैथि फोरबोआ मा? ओंखाम गोरलै फोरबो। जादों। मोनबा बादनि गेजेराव गेदेरसिन बादा मा? आगरबार आरो अगरबार। बेबो जादों, एबा होननांगौमोन आरो। आफा इसोरनि गोहोखौ जों बबेयाव नुनो मोनो? हा, दै, बार, सान आरो अख्राङाव नुनो मोनो। जादों। बिथांनि सोंलुआ जोब्बाय, जिरायनो हासिगोन। थामथियाव दङ खनसाय राभा। खुलुमबाय। बाथौ धोरोमनि साबा अरायथा गुरुआ सोर सोर? बाथौ धोरोमनि साबा अरायथा गुरुआ खैला, आग्रां, हायलुं, सानजा बोरालि आरो राजखुंग्रि। जादों। बिथाङा बर'नि बुंलाङासै आरो एसे ब्रेकेटाव दंमोन, अब्लाबो जादों। दमासिखौ माब्ला फालिनाय जायो? दमासिखौ पुस दाननि जोबथा सानखालि फालिनाय जायो। जादों। बाथौ बुङोब्ला माखौ बुजियो? बाथौ बुङोब्ला मोनबा सान्थौनि गोहोखौनो बाथौ बुंनाय जायो, जेरै हा, दै, बार, सान आरो अख्रां। जादों। बारि गंथामा मा? बारि गंथामा दोरसिनिफ्राय जोनोमसिम, जोनोमनिफ्राय थैनायसिम, थैनायनिफ्राय सोरगो रायजो मोनहैनायसिम। जादों। फिरफिलानि गोथां गाबा मा फोरमायदों? फिरफिलानि गोथां गाबा गोजोन आरो गोथारखौ फोरमायदों। गोजोन्थों। बिथांनि सोंलुआ जोब्बाय। अमृता बसुमतारी। क्लिं रिंसारथिया मा? खुलुमबाय, इसोरा बारखौ सोरजिनायनि गिबि सोदोब। जादों। इसोरखौ सिबिनो गोनां थावनियाव गुफुर गोथार अन गुन्दैखौ मानो बाहायनो गोनां जायो? गुफुर अन गुन्दैखौ नेरसोननि थाखाय गोथार सानना लानाय जायो। जादों। सुबुं महरै गिबिसिन बे बिलात लाथायाव उजिजेननाय सुबुंफोरा सोर? मोनसिनसिन बोराय, मोनसिनसिन बुरै। जादों। आलारि बाथिखौ जों मानो सावो एबा लागायो बा फोजोङो? अगियान गोसोखौ स्रां खालामनो थाखाय नेरसोननि थाखाय सावनाय जायो। जादों। अजा धोरोमनि मोन्थोरारि गुरुफोरा सोर? आहाम बोराय आरो आहाम बुरै। जादों। बिथांनि सोंलुआ बेखिनियावनो जोब्बाय। रिमझिम बरदलै। सिलौ सिरिन हेबनाय गनसिया गासै गंबेसे जानांगौ? खुलुमबाय, गासै। गासै 3। जादों। आलारि बाथिखौ जों माजों सावो? आलारि बाथिखौ जों थाव गुबै आरो आवा खुन्दुंजों सावनाय जायो। जादों। हा एबा हायलुं बिमाया जोंनो मा होदों? हा बिमाया जोंनो अन्नाय गोसो आरो निमाहानि गोसो, सैथोनि गोसो होदों आरो बिफां लाइफां जिब जुनारनो समानै अन्नाय रानसारनानै होदों। मानोना हा बिमानि अन्नाया सैथो आरो अनसुलि। जादों, जोबोद मोजां। दानाय लुनाय आरो आगर आखाइ एरनाय फोरोंजेननाय गुरुफोरा सोर? गुरु आग्रां बोराय आरो आग्रां बुरै। जादों। आबाद मावजेनग्रा आरो आदार राहानिगिरि गुरुफोरा सोर? गुरु माइनाव बोराय आरो माइनाव बुरै। जादों। बिथांनि सोंलुआ बेखिनियानोमोन। पराजिता राभा। उन्दैया गेदेरखौ मान होनाय आरो गेदेरा उन्दैखौ बोर सारस्रिनाय मोनसे फोरबोनि मुङा मा? खुलुमबाय। बैसागु एबा संसारि खेराइ फोरबो। जादों। आहाम सोदोबनि गुबै ओंथिया मा? आहाम सोदोबनि गुबै ओंथिया अराय सैथो आरो गोथार। जादों। बाथौ सोदोबनि ओंथिया मा? बाथौ सोदोबनि ओंथिया आं मिथियालै। जाबाय। सोरबा हागोन बेयाव नोंसोरनि गेजेराव? हायोब्ला थाबनो बुं। हमनायदो माइखौ। बाथौ सोदोबनि ओंथिया मा? बाथौ सोदोबनि ओंथिया मोनबा गोहोनि सान्थौखौनो बाथौ बुङो। बियो हा, दै, बार, सान आरो अख्रां। जादों। बियो नेक्स्ट सोंलु। सुबुं हारिखौ आदार बुथुमनो सोर गुरुफोरा फोरोंलांदोंमोन? गुरु देबा बोराय, गुरु दिबि बुरि। जादों। बाथौ धोरोमनि बुमिना मा? सिजौ बिफां आरो गोथां गाबनि हाजो आगर बेंखनजों बाथौ बिथा। जादों। बिथांनि सोंलुआ बेखिनियावनो जोब्बाय। सुस्मिता नार्जारि। खुलुमबाय। से रिंसारथिया मा? से रिंसारथिया जादों आफा बोराइ बाथौआ बे फैलाव बुहुम बुहुमखौ सोरजिनाय बिलार लाथा सोरजिनायनि सोदोब। जादों। बांद्राय गेबें जायाखैब्लाबो जादों। खुंखा मैगंखौ माब्ला जानाय जायो? खुंखा मैगंखौ सैत्र दाननि जोबथा सानखालि जानाय जायो। जादों। फोद एबा फ्राद रिंसारथिया मा? इसोरा बारखौ सोरजिनायनि गिबि सोदोब। जायाखै। सोरबा हायो नोंसोरनि गेजेराव? सोर बुंगोन? पराजितानो हो। फोद एबा फ्राद रिंसारथिया मा? इसोरा दैखौ सोरजिनायनि गिबि सोदोब। जादों। सुस्मिता थांफिनसिगोन। रिं रिंसारथिया मा? इसोरा बारखौ सोरजिनायनि गिबि सोदोब। जायासै। दे सोर हायो? सानसुमा। रिं रिंसारथिया मा? इसोरा सानखौ सोरजिनायनि गिबि सोदोब। जादों। सुस्मितानाव हरफिनदो। लास्ट सोंलु, जोबथा सोंलु। गोदो गोदाय बर' माहारिया मा माइरंजों ओंखाम गोरलैखौ जानाय जायोमोन? फुलफाख्रि एबा माइसालि माइरंजों जानाय जायोमोन। जादों। बिथांनि सोंलुआ बेखिनियावनो जोब्बाय। गोजोन्थों। सानसुमा बसुमतारी। सोमखोरा साइडआव। सुबुं माहारिया सोर गुरुनिफ्राय हाखौ जावफ्लेनानै आबाद मावनो सोलोंदोंमोन? गुरु इहिउ बोराय आरो इहिउ बुरै। जादों। आफा इसोर बोराइ बाथौनो सोरजिनो मा नांगौ जायोमोन? सोदोब। जादों। बिस मोन्थोर जागायनायनि सिगां एहेम एबा आहाम सोदोबनि रिंसारथिखौ मानो मख'ग्रोनाय जायो? इसोरनि बोसोन बायदियै बे मुलुग संसारनि गासैबो दोहोरोमनि मोन्थोरखौ संदाननायनि थाखाय आहाम गुरुनि मुङै बे सोदोबखौ मख'ग्रोनाय जायो। जादों, जोबोद मोजां। आफा इसोरखौ जों मा जों खुलुमो? आफा इसोरखौ जों माजों खुलुमो? गोथार बिबारजों। जादों। बर'नि सिफुंनि गुदुङा गुदुं बेसे? गासै गुदुंबा। जादों। बिथांनि सोंलुआ बेखिनियावनो जोब्बाय। जोब्बायना? जोङो बे।